सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारी बिथाङा थांनाय 2024 नि मार्च दाननि 5 खालार खालि रुंसारि जालांबाय। बेनि थाखायनो दिनै बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनायनि थाखाय बिथांनि नखरनि सुबुंफ्रा सारादु खुङो। आरो बे सारादुआव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नुजाथि हैनानै गावनि गोरबो सिंनिफ्राय जोबोरैनो दुखु मोननायखौ फोरमायो। आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीखौ लानानै बिथाङा जेब्लायबो गोग्गाखाङो आरो बिथांनि हारि अनसायनाय, बर' हारिखौ खौसेथि लाबोनाय, बर' हारिनि राव, थुनलाइ, आसार खान्थि बायदिफोरखौ बोखांनायनि हाबा मावलांनाया अरायबो जोंनि बर' हारियाव सनानि हांखोजों लिरनानै दोनजागोन, जायखौ जों मालाबाबो बावनो हानाय नङा। आरो बिथांनि शिष्यफ्रा नेपालनिफ्राय लानानै सौदियासिम गोसारनानै दं। थामहिनबा बर' हारिया खौसे जानानै दं आरो बे बर' हारिखौ खौसेथि लाबोनायाव सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारी बिथांनि आखाइ दं। बेखौ दुलाराय भारतबर्ष आरो नेपालनि गासै बर' हारियानो मिथिगौ। बेनिखायनो बिथांखौ मान होनो थाखाय बयबो आवगायबोयो होनना बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि अजित बाथौनि धोरोमगुरु अजित नारायण बसुमतारीनि जिउ जारिमिन आरो धोरोम फोसावनायनि सोमोन्दै बिजाब सेबखांनांगौखौ नोजोर बोनानै 1 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होनना बिथां रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों फोसावो। बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि दिनै साराद' थांनाय 5/3/2024 मायथाइयाव बिथाङा जोंनि बे मुलुगनिफ्राय मुलुग संसारनिफ्राय बिथांजों नागारनानै थांबाय। बिथांनि बे साराद दिनाव आं बेक्तिगत जानानै, आंनि न'खरनि जानानै, जोंनि सरकारनि जानानै गोरबोनि दुखु फोरमायनाय जोङो जासिदों। अब्लाबो मोनसे बाथ्राया सैथो जे जोङो सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीखौ लानानै जेब्लायबो दुग्गांखांनाय फैयो। बिथांनि जा हारि अनसायनाय, बर' हारिखौ खौसेथि जानो थाखाय जे बानि, बर'नि राव हारिमु थुनलाइखौ बोखांनायनि जा खामानि, बेयो बर' हारिनि गेजेराव जेब्लायबो सनानि हांखोजों लिरजानानै थालांगोन, जायखौ जों माब्लाबाबो बावगारनो हाया। बिथांनि शिष्यफोरा दिनै नेपालनिफ्राय लानानै सौदियासिम गोसारनानै दङ। थामहिनबा बर' हारिया जे खौसे जानानै दङ आरो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जे सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि आखाइ दङ, भारतबर्षनि बा नेपालनि बर'फ्रा रोखायै बेखौ फोरमायनानै आवगायबोयो। ओरैनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनि नखर बिथांनि थामहिनबा सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि जिउ जारिमिन आरो बिथांनि धोरोम शास्त्र, धोरोमनि बालिफोरखौ लिरखांनायनि थाखाय जोंनि सरकारनि जानानै जोङो दिनै 1 लाख बिजाब सेबखांनायनि थाखाय जोंनिफ्राय अनसुंथाइ होनाय जादों। गिबियावनो खुलुमनाय थाबाय जे बिथां अजित नारायण बसुमतारीया हारि आरो सुबुं जिउखौ अनखांनानै सासे महापुरुष महरै बा अबतार महरै बे बुहुमाव उजिफैनानै जोंनि बर' माहारिनि एबा गासै हारि माहारिनि सुबुं जिउनि थाखाय अनखांनाय एबा सानखांनाय लानानै बिथाङा मोनसे जोंनिनो थाखानाय बर' हारिनि बाथौ धोरोमखौ फोसाबफैदों एबा फोसाबनो बिथाङा आखायाव लादों। बिथाङा 1947 मायथाइयाव 7 मार्च दानखालि बिथाङा जोनोम जादों आरो बिथाङा बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो धोरोमनिनो माखासे सेन्टिमेन्ट, जिथु गोसोनि सानखांनाय लानानै धोरोमनिनो बाथ्रा बुंबोदों, धोरोमनिनो हाबा मावबोदों। बिथाङा बिदिनो देरदोखोन देरनानै ससे समाव लावखारफोरजों गेलेबोदों। बिथाङा गुबैयै सासे जमिदारनि फिसा। बिथाङा बे
सिडली एबा चिरां ओनसोलनि गासैबो हारि माहारि सुबुंफ्रा बयबो मिथियो जे सुकुर सिं माहाजोनखौ सासे जमिदार होननानै बयबो मिथियो आरो बिथाङा बै समाव जेब्ला ब्रिटिशआ सासन खालामदोंमोन बे भारतखौ बे समावनो बिथाङा सासे अजित नारायण जिथु राजा बिद्यापुरनि अजित नारायण राजाजों बिथाङा सोमोन्दो दंमोन एबा अजित नारायण राजाया बिथां सुकुर सिंखौनो बे ओनसोलनि सासे मेम्बार एबा गावनि आखान्थि हिसाबै बिथांखौ गावनि ओनसोलखौ नायनो थाखाय बिथांनो बिबान होदोंमोन। बेनिखायनो बिथाङा बे अजित नारायण राजाया बिथां सुकुर सिं माहाजोननाव फैबाय थायोमोन। बेनिखायनो बेबायदिनो बे अजित नारायण बसुमतारीनि जोनोम सानखालि बिथाङा थिग थाग सफैफ्रांनानै बिथांनि जोनोमखौ मिथिफैदों आरो मा बेनिखायनो बे बिथांखौ बिफा सुकुर सिंआ अजित नारायण बसुमतारी होननानै नाम दोननाय जादों। अजित नारायण राजाया बे जोनोम सानखालि सफैफ्रांनायखाय बिथांखौ अजित नारायण बसुमतारी नामखौनो दोननाय जादों। दा बिदिनो देरदोखोन देरबोनानै बिथाङा 1961 मायथाइयावनो बे जोंनि बर' माहारिनि बाथौ धोरोमाव माखासे निति आसार गुलाय गुजायखौ नुनानै माबोरैबा फोसाबनो हायो स्र एबा गोग्गो गोथार नेमखान्थि आसारखान्थि माखासे हुदाफोरजों बोरैबायदिबा सोलिलांनो हायो बेखौ सानखांनानै बिथाङा बुलि होनाय हुदाखौ बोखारनो थाखाय बिथाङा नाजादों माखासे धोरोमनि गोथौ सानखांनायनि गेजेरजों। बेनिखायनो बिथाङा 1961 मायथाइनि 15 अक्ट' नभेम्बर खालि लावखार लोगोफोरखौनो लानानै मोनसे बिफांनि सिङाव फिथाइ प्रसादजों फुजा होनाय नेमखौ दिन्थिदावबोदों आरो मा बिनिफ्रायनो लासै लासै गावनि लोगोफोरखौ लाफानानै बिदिनो गावनि लोगोफोरनि न'खर न'खर बे फिथाइ प्रसादजों फुजा होनाय बाथौ धोरोमनि गेजेराव बे हुदाखौ बिथाङा खालामबोदों आरो मा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना मा मा हाबाफारिफोर लाफादों? दिनै जोङो बिथांनि मांखरसालिखौ जोङो बेखेवबाय। बेजों लोगोसेनो जोङो बे धोरोमनिनो बिथाङा जिथु बे अजित बाथौ धोरोम आफादाव गंसे फिरफिला सोरजिनानै होदों बेनिखायनो बे फिरफिलाखौ जों बेखेवबाय बिफागुरुनि अजित नारायण बसुमतारीनि बोसोन बायदियै। आरो बेजों लोगोसे जों दिनै माखासे आलासि इनभाइट खालामनानै लेंहरनानै जों दिनै आलासिफोरखौ लानानै आरो जोंनि बे अजित बाथौ धोरोमनि निति आसार बायदियै बा गुरुनि बोसोन बायदियैनो जोङो दिनै आर'ज मेथाइ खनदों। नोंथांमोननि नैबे हाबाफारियाव बिटिआरनि रन्जित बसुमतारी नुजाफैनानै बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै बिजाब लिरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ बेसेन आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा सोलिफु बे बिटिआरनि सासे EM जानानै सासे खुंथाय गोहोआव थानाय बिथाङा बिफागुरु अजित नारायण बसुमतारीखौ अनखांनानै बिथांखौ अनसायनानै आरो जोंनि धोरोम आफादखौ अनसायनानै बिथाङा 1 लाख जासिलांदों बा बिथांनि माखासे धोरोम बिजाबखौ सेबखांनो थाखाय बिथाङा हेफाजाब एबा डनेसन होदों। बिनि थाखाय जों जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों। दा बेनिखायनो जों बिथांखौ साबायखर बावदों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC
आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।